खुलुमबाय आं मुस्रि रन्जित बसुमतारी आं बेंटलनि आं देग्लायनि बिटिसि एबा बिटिआर इलेक्शननि 14 नं चिरांदुवार कनस्टिटुएन्सिनि बिजाथि आं गिबियावनो दुलाराय जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायदों COVID-19नि नैथि खेब लकडाउनखौ जों जेन खेबसेबाव मानिबावनि आरो मानिनायजों लोगोसे जोंनि जा दुलाराय मुलुग माहारियाव फोजोबस्रांनायनि जा महामारी बे महामारीनिफ्राय जों बारग'नायनि थाखाय मोनसे राहा लामा लानो जेन इयुनावहाय जोंनि हारि माहारि दाखांनायावहाय जोङो बयबो खौसेथि आवगायलांनो हायो। आं NDBआव थांनाय 2013 मायथाइनि 8 एप्रिल खालि बैसागुनि एसे सिगां जइन जादों। नाथाय बिनि सिगांबो आं 1989 मायथाइनिफ्रायनो बर' हारिनि माखासे आफादफोरजों सोमोन्दो दंमोन। 1989 मायथाइयाव आं मेंमां आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जादों। बेनि उनाव 1990 मायथाइयाव आं जेब्ला जुनायावहाय फोरोंगिरि मावहैदोंमोन बे टाइमनिफ्रायबो आं बर' साहित्य सभाजों सोमोन्दो दङमोन। जेब्ला नैबे बेंटलावहाय बेंटल फरायसालिमायाव साख्रि मावनो थाखाय बा फोरोंगुरु हिसाबै मावनो फैनाय टाइमाव समनिफ्रायबो आं 2004 मायथाइनिफ्रायनो आङो जिल्ला बर' साहित्य सभा आरो प्राइमारि बर' साहित्य सभाजों थोंजोङै एबा खेंस्लायै सोमोन्दो लाखिबोबाय थादों। गुबैयै बुंनो थाङोब्ला आंनि गोरबोआव दिनैबो बर' साहित्य सभानि सायाव जा आंनि आंगोथि आरो अनसायनाय बे अनसायनाया दिनैबो दङ। आं गावनि बिमाखौ जेसेबां अनो मालायनि बिमाखौबो अननो रोंनांगौ होननाय मोनसे बाथ्रा भाव दङ। थामहिनबा आं जे सासे बर' बिमानि फिसामोन आंनि आइखौ जे गुबुन फोलेर एबा गुबुन न'खरा नासयबोदोंमोन आरो गावनि बिमानि रैखाथि संरैखा आरो इयुननि जा जोलै बेफोरखौ नोजोर बोनानैनो थामहिनबा गावनि हारिखौ अराय गोथाङै लाखिनायनि थांखिजोंनो आङो थांनाय 2013 मायथाइनि 8 एप्रिल खालि NDBआव जइन जादों। दानिया बाथ्राया जादों NDBआव थांनाय 7 बोसोरनिबो बारा आं थानानै थामहिनबा बे आफादनिनो सासे सोद्रोमा जानानै मा मावदों मा मावाखै होननानै सोंनायनि फिननायखौ जुदि बुंनो नागिरोब्ला आं दुबगांनानै बुंनाय बायदि जायो। बेनिखायनो आं बेखौ बांद्राय बुंनो नागिरा। दुबगांनाया मोनसे गावनि जा इयुन बे जिउनखौ फोजोबनायनि मोनसे नेरसोनसो एबा बिथिंसो। जोंनि आफादा गोबां सुखु दुखुनि गेजेरजों थांनाय 7 बोसोराव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जाबोदों। लाजिनायनि बाथ्रा नङा एबा दुबगांनायनिबो बाथ्रा नङा। बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय अरायथा लाखिनायनि थांखिजोंनो जोंनि NDBनि जोनोमखामोन आरो बे थांखियैनो आंबो NDBआव जइन जाहैदोंमोन। बेनि जाहोनाव जोङो गावनि मोदोमनि जा सैनांनाय जोंनि मेलेमनि जा सैनांनाय बे सैनांनायखौ जोङो गोबां मोनबोदों आरो बेखौ सहायनानैनो जोङो थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइसिम जोङो दावगाबोदोंमोन। नाथाय इसोरनि इस्सा इसोरा जेरै जोंखौ दैदेनना लाबोदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर' एकर्ड जानानै फैदों आरो बे थामथि बर' एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो जा फिथाइ बे फिथाइखौ नोंथांमोन साफ्रोमानो रायजो राजाफोरानो एकर्डनि जा दफाफोर बे दफाफोरखौ फरायनानै मोनखाबाय आरो फरायनो रोङैयाबो खायसेया गुबुननिफ्राय खोनानो मोनखाबाय। थासारि होनोब्ला मेइनलि जोङो समजों खारफायोमोन आफादनि साफ्रोमबो सोद्रोमायानो माने समनि नारसिननायाव जोंनि गेजेराव गोबां खोन्दोबो जादोंमोन।
नाथाय बे खोन्दोफोरा बे नङामोन जे मोनफ्रोमबो खोन्दोआनो बर' हारिनि बेरेखा मावग्रामोन एबा मोनथामबो खोन्दोआनो बर' हारिनि बेरेखा होननानै सोरबा साननाय बायदिमोन। खिन्थु जोंनि जा थांखि, बे थांखियानो हारिखौ अराय सम फोथांना लाखिनायनिमोन। दानिया जोङो जेब्ला बै हारिनि रैखाथिनि थाखाय बे आफादाव थानानै सोद्रोमा महरै जा फर्मेशन आरो कनस्टिटिउसन आरो कनस्टिटिउसन बायदि जोङो सोलिनो गोनां जायोमोन। बे सोलिनाया जोंनि सादारन जिउ खांनायनिख्रुइ बहुद थफाथि दङमोन, जायनि जाहोनाव जोङो आगानफ्रोमबो गोबां खैफोद आफोदनि गेजेरजोंबाबो सोरखिलांनायनि जा जोंनि गेजेराव सैसोनाय, बे सैसोनायखौ जोङो अरायबो लानो हायोमोन आरो मोगा मोगि जानो हायोमोन। बुंनो थाङोब्ला जोङो मोनसे रावजों जोंनि जा दुखुनांथाव NDB सोद्रोमा हिसाबै जिउ खांनाय, बे जिउ खांनायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। खिन्थु गासैबो बर' बिमानि अननाय आरो जोंनि रायजो राजानि अननायाव जोङो बेफोरखौ फोजोबनानै आवगायबोनो हादोंमोन। आंनियाव फैनाय, अराय समबो फैबाय थानाय बे जाथाया जों आंखालनि थाखाय आबाद मावनांनाय। जोङो फ्राय 100 बिगानिबो बारा माइ आबाद मावोमोन मोसौ मैसोजों लानानै। बेनिफ्राय आं जेब्लायबो जोंनि बै समनि NDBनि जोंनि हौवासा हिन्जावसा लाइमोन जोंनि रौनिया बिथांमोनखौ बाख्नायो आरो आं बिथांमोनखौ जेब्लायबो खर' गंग्ल'यै एप्रिसियेट खालामनांगोन। मानोना बिथांमोना आसि दुलुन जायजासे मालाबा हा गोथाङावबो माइ गायनानै सेंग्राफोर सिख्लाफोर गावनि हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय आरो जौगानायनि मिजिंजों मावबोदोंमोन। गोबां दुखु खालामदोंमोन। आं बिथांमोननि सिगाङाव दुखु दिन्थिनो हायाब्लाबो गोरबोआव बहुद दुखु दङमोन आरो बेफोर जारिमिनखौ जों मालाबाबो बावगारनो हाया। बेनि अनगाबो गोबां जोंनि गेजेराव जारिमिन दङ, जाय जारिमिनफोरा जोंनि बिखायाव दिनै सौबाय थायो आरो बेफोर गासैबो बर' हारिनि जौगानायनि सार्थनि थाखायसो। बर'नि थामथि गोरोबथा, नंगौ, जोङो आगुआवबो बुंदों, दिनैबो बुंगोन। जोंनि जा अबजेक्टिभ, बे अबजेक्टिभआ बिटिआर सुक्ति नङामोन आरो जोङो बिटिआर सुक्ति खालामनो होनानैनो जोंनि दावहानि जा बारसोमनाय, बे बारसोमनाया नङामोन। नाथाय समनि खावलायनायाव जों दिनै बिटिआर सुक्तिखौ खालामनो गोनां जादों आरो बिटिआर सुक्तिनि जा दफाफोर, बे दफाफोरखौ मावनानै जोंनि बर'ल' नङा, दुलाराय बिटिआर हालामाव बा BTC हालामाव थानाय जोंनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनो जोङो माबोरै अननाय आरो जौगानायखौ होनो हागोन, बे थांखियैनो जोङो जोंनि जा रायजोफोरनि लुबैनाय बायदि सान्थि, बे सान्थि एकर्डखौ जोङो खालामनो फैदोंमोन। राजखान्थिया मानसिजों जोनोमनिफ्रायनो फैफानाय मोनसे खोन्दो। राजखान्थिखौ एरखेनानै रावबो थांनानै थानो हाया। दानिया मोनसे जांख्रिथायारि हान्जायावहाय हाबनानै आं जेब्ला पिस एकर्ड जानानै फैयो, राजखान्थियाव बाहागो लानानै जोंनि जा इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां एकर्डनि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो राजखान्थियाव बाहागो लाफैदों आरो UPPLआ मोनसे दैदेनगिरिफोरनि मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै BTCनि एबा BTRनि आं बे हान्जाखौनो बासिनानै UPPL हान्जायाव हाबबाय आरो आंनि हाबनायनि उनाव आं जा थांखिजों हाबदों, बे हाबनायनि उनाव आंनि सासे UPPLनि सोद्रोमा हिसाबै मावनो गोनां गुबै खामानियानो जादों गिबियाव जोंनि दुलाराय BTC एबा BTR हालामनि जाति जनगोष्ठीनि गेजेराव सान्थि आरो खौसेथि लाबोनाय। मानोना आथिखालनि थामहिनबा थांनाय 17 बोसोर जोंनि BTC हालामखौ खुंबोनाय दैदेनगिरिफोरनि सानगोथे साननायनि थाखायनो जोंनि गेजेराव बर' अबर'नि राजखान्थिनि जोनोम जादों। जोंनि गेजेराव जाख्ल'नाय आरो सोबख'नायनि जोनोम जादों। जोंनि गेजेराव सैलायनाय आरो सैलायैखौ डिफारेन्स लाबोनानै गावजों गाव नासयलायनाया जोनोम जादों। बेनो आंनि गिबि मावनांगौ खामानि। जों बेखौ फोजोबनानै माबोरै जोंनि गेजेरावहाय खौसेथिखौ लाबोनो हागोन आरो सान्थि आरो जोंनि मावलांनो गोनां हाबाफोरखौ मावनो हागोन,
बेखौ नोजोर बोनानैनो आं UPPL आव जादों। आरो नैथियावहाय आंनि देरसिन मावनो गोनाङा जादों जोंनि बिमा माहारिखौ जोङो माबोरै फोजौनो। मानोना मोनसे न'खरा थार आखुनि न'खर जानोब्ला एबा मुगानि सिभिलाइज न'खर जानोब्ला बिमाफ्रा जेब्लायबो मावनो गोनां जौसिन बिबान दङ। ओंखायनो आइजो माहारिखौ जौगाहोग्रोनायानो आंनि गिबिसिन नैथि मावनो गोनां खामानि। बेनि उनाव दङ लाइमोन जोहोलावजोफोरखौ सैथो लामाजों माबोरै दैदेनलांगोन, नंखाय लामानि दैदेनगिरिफोरनिफ्राय बै जोहोलावजोफोरखौ जोङो माबोरै बोखांना लाबोनानै सैथो लामाजों दैदेननायजों लोगोसे जोङो जोंनि हालाम आरो जोंनि हारि आरो जोंनि हादोरखौ जौगाहोनो हागोन, बेखौ मावनायानो आंनि थामथि थांखि। आरो बाथि आंनि मावनो गोनां देरसिन खामानिया जादों इयुथ एबा लाइमोन लिरगिरिफोरखौ जोङो माबोरै थुलुंगानानै बिथांमोननो माबोरै जोङो गावसिनि लिरनाय आदब खायदाखौ जौगाहोगोन, बेनि माखासे प्रजेक्ट बानायनानै बिथांमोनखौ गोजौआव दैखांनो थाखाय इनकारेज होनाय। आरो जोंनि माखासे जा मावनांगौ, जोंनि हान्जाया पावाराव फैयोब्ला जोङो साफा सोद्रोमा हिसाबै जा मावनांगौ बे मावनांगौफोरखौ जोङो मावलांबाय थानाया जोंनि मावनो गोनां दायित्वखा। बेखिनिखौ जोङो जेब्लायबो गोसो मोदोम जिउ होनानै UPPLनि सासे सोद्रोमा महरै आं बेखौ मावलांनो थांखि लादों। कर'ना भाइरासआ आं जोनोमनि उननिफ्राय मोनदांनाय एबा मोगा मोगि जानाय बयनिख्रुइ देरसिन महामारि, बेनिख्रुइ गिख्रंथाव महामारि आंनि जिउआव आं जोनोमनिफ्राय मोनबोफेराखैमोन। नंखायनो आं रायजो राजानो UPPLनि सासे उन्दै सोद्रोमा जानानै बेखौल' खावलायो, भारत सरकारा जेरावहाय नैथि खेबनि थाखाय लकडाउन डिक्लेरेसन होबाय, थांनाय 21 सानखौ जोङो जेरावहाय भारत सरकारनि लकडाउननि जा नेमखान्थि बेखौ फालिबोनानै जोङो मोजाङै थाबोदों। नैबे 19 सानखौबो जोङो थाबावनोसै आरो जोङो बे 19 सान लकडाउनखौ मोजाङै मोजां फालिलांनानै जोंनि हारिल' नङा, जोंनि हालाम, जोंनि हादोर दुलाराय मुलुगखौ बासायनायनि बेलायाव, महामारिनि संहारनायनिफ्राय रैखाथि मोननायनि बेलायाव गोग्गोम बिबान लानो थाखाय आं साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ आं UPPLनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।